बै बिफां गुदिया बेयावनो आंखौ हाखर जाखोदोंमोन सार आंनि आखाइजोंनो नायगोन निमासिखौ हमदांदोंमोन जल्दी नायफोरनि खुद्रिलाय दाना आनस ओइ माबार नङाब्ला नोंखौबो दानो फुकफाराय जागोन ओइ सोरनोबा खिन्थायोब्ला सालाय हाबनो जागोन बदमास सार बे हाबाखौ माबाब्ला खरगो बाहादुर नोंनि जेबो दाय गैया आंखौ निमाहा होदो निमासि आंनि जेबो दाय गैया आदा साया माबा बुंदों आं आदा सोर आं आदा निबासि आं दा मानसि जानानै गैला आदा आं दा फैथा जानानैसो दंसै निबासि नों माने बिब्दि जाखो बिनानाव नोंनि खाफाला माने सुनि जाखो नोंखौ सोर अनाखाना बुथारखो बिनानाव देगारसिं आदा निबासि नों बहा माब्रै दं अन्नानै नुजादो नुजागोन नाथाय आंखौ रावबो दादां दाङोब्ला आं फेथा जानानै थानांगोन सोरगोबास मोननाय नङा निबासि आंनि थाखायनो नों खास्रि बिस्रि बुथार जाबाय निबा नोंनि दायनिगिरिया आंनो दाया आंनिनोमोन देगारसिंखौ फोथाय खेबस' खालामनायनि बान्थाखौ आं मोनबाय बिनानाव मानि बिब्दि जाखो नों बिनानाव दागाब अन्नानैल' आंनि मुङै सारादु खुंगारदो अब्लानो आं सोरगोआव थांनो मोनसिगोन निबा मबे बिखाखौ लानानै थांनानै थाबावनो आं दागाब इसोरा हराखसै हास्थायबालाय बहा मोननो सिमां बे जोनोमाव मोनाखसै बै जोनोमाव आं नोंखौनो नेनानै थागोन आदा बै जोनोमाव आं नोंसोरखौनो बिदा बिबाजै मोनहैफिनथों आदा बाजैनो खुलुमनाय सना पिथर देरसुंनो आंनि अननायखौ हैदो खरग बाहादुर नोंबो एसेल' खस्थ' मोनाखसै साया बिनानाव सिनायनो हायैयाव सिमाङा नोंखौ दुखु होबाय निमाहा होदो निबासि बिदाय बिदाय थादो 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 निबा निबा सिमां नोंखौ फंसे बाथ्रा बुंनो सानदों आं आफा। मा बाथ्रा? सुबुंखौ लावुजियोबा सानसे
सासे नङा सासेजोंथ' जुलिया जाखानांगौ निबासिनि जिउमायाल' दुखु दा मोनथों सासे निबासि थैदों हाजार निबासि उजिदों प्लिज उन्दुहैदो आंबो उन्दुनो ओंखारनाया हाथारलिया इसोरनि नेमखान्थिखौ सिफायनो हाया आफा सायाखौनो प्लिज आयै उन्दुहैदो मोजाङै थाल लानानै उन्दुदो आफा सिमां निबासि नों औ आं सिमां रजे नों बे जोनोमाव सायाखौनो आंखौ साननानै लादो निबा हायोबा नों आंजों फैफिनदो सना आंखौ गारनानै दा थांसै दा बे जानो हाला सिमां नों आं बुंनाय बायदि खालाम नङाबा सोरगोआव थायोब्लाबो आंनि जिउमाया गोजोन हैनाय नङा थादो हनै आंनि सिख्रि सिख्ला लोगोफ्रा आंखौ नेगासिनो दङ थादो सिमां थादो रजे निबा निबा मा जाखो आफा मा जाखो जेबो जायाखै आयै सिमां नों दाबो आब' निबासिखौ बावनो हाथाराखैना गाहांनाय गारायाव संख्रि सारनानै दालौहो साया सरि सिमां प्लिज पार्डन मी आं मालाबाबो रायखांथारनाय नंला इसोरखौ साबायखर सासे निबासि गोमानायनि बदलै गुबुन सासे निबासि हरफिननायनि थाखाय मा नों बिदिब्ला आंखौ नोंनि गोसो मन्दिराव निबासिनि जायगाखौ होबाय न' नों निबासि साननानै निबासिनि गथायफिननाय आस्थामा साया निबासिनि जिउमानि हास्थायनाय बादियै आं नोंखौनो निबासि साननानै नैबे नेकलेसखौ नोंनो गथायबाय थार बिदिब्ला नोंबो निबासिनि अननायखौ नाजावदो अह नोंखौ खनसे फोरोंबावनांगौ जाखो बहाबा थांनो ओंखारबा उनथिना गाबज्रिनानै सरि बिग्राय दिनै जा गाबज्रिबाय उनाव आरो गाबज्रिथारला बेखौनो बुङो अखा हाखानानै खावथे हमनाय बिग्राय दिनै अफिसखौ एसे थाब फोजोबनानै फैखा मानो सरि डार्लिं थारला बावनासो दं आं बुंनाय नोंनो मा लाबोनो जेबो नाङा नोंनि अननायजों बुंफबनाय गोसोखौल' लाबोफिन माय डियारेस्ट स्वीट हार्ट आं देगारसिं बुंदों What bloody? I will kill you. I will shoot you. बिग्राय सब गुदुङा दानो बरफ बादि गुसु जागोन फना मोजाङै खोमायाव होनानै खोनासं देरथुम फिसा नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम
नों स्टार्ट खालाम फिसा नों स्टार्ट खालाम आं जेरैबाबो रैखा खालामगोन फिसा आं जेरैबाबो रैखा खालामगोन मा अ सावजानानै जाहामनायल' हाया सोमहांबाय नङा होमबा देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ देगारसिं आं होनो राजि देगारसिं आं होनो राजि नोंनो बेसेबां नांगौ आं होनो राजि गावहा फैबाय गैया दाबो सफैयाखै मानो एथ' गोबाव जाखो सिमां दिनै आं गोसोखौ बोरैबा खोमसिसो मोनथारदों र' आं फन खालामनि हेलौ पुलिस स्टेशन बिग्रे बाबुनि न'निफ्राय बुंदां गैया माय गड आच्छा नों थाथ'दो आं बेखौ दानो नागिरनानै लाबोगोन आंखौ रैखा खालामदो देगारसिं आंनि फिसाखौ जेबो दाखालाम नोंनो मा नांगौ हरगोन आङो जेसेबां नांगौ नों सालाखौ मोजां मोननो लुबैदोंबा नोंनि पिस्तला गोख्रै गारहर जाबाय गोख्रै गारहर Daddy आंखौ रैखा खालाम मा बेबो नोंनि सिख्लासो Rika! Bikai! नोंनि जिउनि देरसिन सुथुरखौ सिनायबाय नङा होमबा? देगारसिं आं दिनै माइनाय खालामदों नों खालामाखै नाथाय नोंनि बिनानावा खालामदों मिथिबाय दाहब्रा देगारसिं आंखौ गोख्रै हगार आं रावनि माइनाय खालामाखै हगारनो जम राजानि आखायाव गोग्लैनानै बारग'नो देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया देगारसिं नों आंखौ बिदि खालामनो हाया gwrwnti मोनलांगोन देगारसिं
Hei! Hei! Bigrai! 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 Nोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय? बिग्राय! बिग्राय! नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय? बिग्राय! बिग्राय! बुंनाय! बुं! नोंखौ सोर बेबादि खालामखो बिग्राय? बुंनायसाय! बुंनाय! बिग्राय! स्वामी नोंनि आद्रा गालांनाय खामानिखौ आं दिनै मावफुंनो नोंनि मासिखौ लाबाय गोहो हर स्वामी दिनै जाय सुथुरनि आखायाव अनजालि बिबोनांनि बासि आरो नों मोदाया अबिथिरा जिउ गोमानांदों बे समाजनि बेरेखा देगारसिंखौ खोमसि दरसि जोलाव जोबथेनानै लिलाय रानथाब फोनथाब फोथैनो हायागौमानि आं जिरायनाय नङा स्वामी नोंल' गोजोनलांदो सिमां आंनो देगारसिंखौ नांगौ बाय हुक अर बाय क्रुक नों संनानै दिहुन आंबो जिरायनानै थायाखै मेडाम आंल' नङा मिस जायाबो देगारसिंखौ हमनायनि ब्लुप्रिन्टखौ आं रेडि खालामखाबाय मेडाम नोंल' हायार अथ'रिटिनि पारमिसनखौ लादो अके बुं देगारसिंआ माहा दं शिब मन्दिराव निबासि नङा होनलाय नाथाय थैनाया माब्रै नंगौ बियो निबासिथार फुजारि बियो सोर जाखोमोनलाय बहाबा Hands up! Hands up! Gerak. Bulletproof? Inspektor Simang. Madam, beni diyorsun ha? नोंनो आंनि सनानि संसारखौ सिफायग्राया
आंनि मावनांगौखौ आं मावबाय आदालतआ बिनि बिसारखौ खालामथोंसै